हेलौ फ्रेंड्स खुलुमबाय नायगिरि नोंथांखौ गासै खेबसेबाव बरायबाय बे समाव नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों दा जायफोराहाय लेट्रिन टयलेट फायखाना एप्लाइ खालामदोंमोन फाथायदोंमोन जायफोरा फायखाना मोनाखैमोन दा बिथांमोननि थाखाय मोजां खौरां दा बिथांमोननि थाखाय फाइनाल डाटा लिस्ट बिथांमोननि नामाहाय फाइनाल सफैबाय आरोखि फार्स्ट आरो सेकेन्ड किस्ति जायफोरा मोनाखैमोन बिथांमोना बे बाराव थाबैनो फैसाखौ मोनसिगोन दा फार्स्ट किस्तियावहाय 9,000 होनाय जागोन दा फार्स्ट किस्तिखौ जायफोरा मोनाखै बिथांमोना मोनसिगोन आरो फार्स्ट किस्तिखौ जायफोरा मोनबाय बिथांमोना सेकेन्ड किस्तिखौ मोननो थांगासिनो दङ स' लोगोफोर दा जों बारा गोबाव खालामा दा जोङो फायखानानि माखासे डाटा एन्ट्रि लिस्टखौहाय नायगोन दासफोरखौहाय दा नोंथांमोना गावबा गाव मबाइल फननि गेजेरजों नायना लानो हायो दा नोंथांमोना गावबा गावनि मबाइल फनाव गुगोल क्रोम ब्राउजाराव फैबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना स्वच्छ भारत मिशन लिरनानै होबानो जाबाय नङाब्ला आङो बेखौ लिंकखौहाय भिडिअनि डिसक्रिपशन बक्सआवहाय होनानै दोनगोन नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट थांनानै चेक खालामहैबानो मोनगोन दा आङो बे स्वच्छ भारत मिशननि अफिशियेल साइटआव फैबाय लोगोफोर दा नोंथांमोना बे अफिशियेल साइटआव फैदो नोंथांमोनाबो गासैबो दा बेयाव फैनानै नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना नैबेयाव फैबानो जाबाय लोगोफोर नै डाशबर्ड बे डाशबर्ड लिरनायाव खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय बेनि इन्टारफेसआहाय बेबायदि फैगोन दा नैबे लेफ्ट साइडजों नुदों नोंथांमोना बे लेफ्ट साइडजों नुदों नोंथांमोना बेयावहाय नैबे लेफ्ट साइडजोंहाय नैबे भिलेज प्रग्रेस रिपर्टआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय दा आं बेवहाय खेबसे क्लिक खालामबावबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि सेलेक्ट स्टेट होनदों बेवहाय दाना नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होदो दानिया नोंथांमोना बेवहाय गावबागाव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो दा नोंथांमोना बबेयाव थायो आसामाव थायोबा आसामखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो डिस्ट्रिक्टआ आं बेवहाय मोनसे जायखिया डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना होनोसै आं क'क्राझारखौनो सेलेक्ट खालामना होनोसै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि ब्लकखौहाय सेलेक्ट खालामनायनि ब्लकआ मा आं दतमाखौ होबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि पन्चायत ग्राम पन्चायत जायखौ जोङो BCDC होनो नङा होमबा लोगोफोर दा जोंना मा गोलैयो दतमानिया हकमाबिल गोलैयो लोगोफोर दा आं हकमाबिलखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय बिनि BCDCनि सिङाव थानाय गामियाहाय जायखिजाया नोङो बबे गामिनिखौ नायनो नोंथांमोना होबानो जाबाय आरोखि आं इन्टिबिलनिखौ होबाय लोगोफोर दा आङो बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनोसै साबमिटआवहाय नोंथांमोनाबो बे साबमिटआवहाय गासैबो माबाखौ सेलेक्ट खालामखांनानै नोंथांमोना बे साबमिटआव खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय लोगोफोर आंबो दा बेवहाय खेबसे साबमिटआव खेबसे क्लिक खालामना होबावनोसै दा आङो साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै लोगोफोर बेबायदि फैबाय दा बे डाशबर्ड आरोखि दा बेबायदि फैबाय दानिया नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना नैबेयाव फैबानो जाबाय नैबे ISSL फेज 1 फेज 2 फेज 1 प्लास फेज 2 बेबायदि नुदों नोंथांमोना बेवहाय नैबे फेज 1 नियाहाय फार्स्ट किस्तिखौ बिथांमोना मोनबाय दा बिथांमोना मोनबाय जानांगौ बेनिफ्राय नैबे नोंथांमोना नैबे फेज 1 प्लास फेज 2 नोंथांमोना बेयो टटेल फेज 2 प्लास फेज 1 ज' दाजाबनानै टटेल बेसे आरोखि बे भिलेजावहाय बेसे दङ आरोखि एप्लाइ खालामनायफ्रा दानिया नोंथांमोना नैबे फेज 2 आवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय नैबेयावहाय फेज 2 आवहाय नोंथांमोना नोंथांमोननि नाम लिस्टखौ नायनो थाखाय दा नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना सेकेन्ड किस्ति मोनगोन आरोखि जायफोराहाय नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौ मोनखांबाय नोंथांमोना सेकेन्ड किस्तिखौ मोनगोन आरो जायफोराहाय सेकेन्ड किस्तिखौबो मोनाखै नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौ मोनगोन दा बेवहायनो नोंथांमोननि गासै नेम लिस्टआ नोंथांमोना श' जागोन आरोखि बेवहाय टटेल 191 जन दं दै लोगोफोर फेज 2 आवहाय नोंथांमोना सेलेक्ट बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय आं दा बेवहाय क्लिक खालामबाय दा लोगोफोर नै बेबायदि श' जागोन बिनि डाटायाहाय दा बेवहाय सिरियाल नाम्बार दं ओमफ्राय नै फेमिलि हेड नाम थाबाय ओमफ्राय फादार हासबेन्ड नेम थागोन ओमफ्राय जेन्डार मेल फिमेल बिदि थागोन केटेगरियाहाय मा APL BPL
ओमफ्राय साब केटेगरि थाबावगोन ST SC OBC MOBC बिदि थागोन आरोखि दा नोंथांमोना नैबाव नायबानो जाबाय नै लोगोफोर नै स' नोंथांमोननि डाटा लिस्ट नाम लिस्टआ स' जाबाय दे लोगोफोर नै बेबायदि नायना लाबानो जाबाय नै आं रोखा रोखा नोंथांमोननो स' खालामनानै देखायबाय मबाइल स्क्रिनावहाय नै बेवहाय गासै दंजोबो नै बेवहाय नै ओरै स्क्रल डाउन खालामै खालामै नोंथांमोना गावबा गावनि नाम लिस्टखौ नायना लाबानो जाबाय दा बेवहाय जायफोरना नोंथांमोना नाम लिस्ट दङ बेवहाय स' जादों डाटा लिस्टआवहाय नोंथांमोननि नामाहाय नोंथांमोना टयलेटनि जायनाखि फायखानानि रां 12,000 हरनो होन्दों नङा होमबा जोंहा सरकाराहाय दा बेखौहाय नोंथांमोना मोनसिगोन आरोखि फार्स्ट किस्तियाव नोंथांमोना 9,000 मोनगोन बिनिफ्राय सेकेन्ड किस्तियाव नोंथांमोना 3,000खौ मोनहैगोन दा नै नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय गासै बेनिफिसारिनि बे माबाया थाजोब्बाय आरोखि डाटा नाम लिस्टआहाय सोर एप्लाइ खालामदोंमोन अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन दा बे गामियानि बेहाय सिखारखायो नै लोगोफोर बेहाय गामि थाबाय ओमफ्राय बेवहाय गावबा गाव नाम ओमफ्राय बिमा बिफानि नाम थागोन मेल फिमेल APL BPL ST SC OBC MOBC बेबायदि थाजोबगोन आरोखि केटेगरियाहाय दा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर बेवहाय 191 जन ना बेसेबां दं लोगोफोर दा नोंथांमोना बेबायदिनो गावबा गाव चेक खालामनानै नायना लाबानो जाबाय दा बेवहाय नोंथांमोननि जायनि नामा दं नोंथांमोना 100% फायखानानि फैसाखौ मोनखाबाय आरोखि मोनखासिगोन होननानै नोंथांमोना क्लियार जाखाबाय दा फाइनाल लिस्ट बेनो लोगोफोर डाटा लिस्टआहाय नोंथांमोना ओंखारबाय नेम लिस्टआहाय फाइनाल डाटा लिस्टआ इन्ट्रि जाबाय डासबर्ड ओंखारबाय नोंथांमोना अनलाइनावहाय नोंथांमोना चेक खालामबाबो मोनगोन मबाइलफोरनि गेजेरजों चेक खालामनोबो हागोन दा नोंथांमोना बे डाटाखौहाय गावबा गाव चेक खालामनानै नायना लाबानो जाबाय स' लोगोफोर बेनोमोन आरोखि दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय दा नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामनानै गासैबो गावबा गावनि स्टेटास गावबा गावनि नाम लिस्टखौहाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होलांबानो जाबाय आरो हाजासे नायगिरि नोंथांमोननि लोगोफोरनो गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो नायनानै स्टेटासखौ गावबा गाव स्टेटासखौ लानो हायो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे खावलायहरनाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो नोंथांमोना 100%आव 5%ल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों 95%आनो साबस्क्राइब खालामाखै बेनिखायनो नायगिरि नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय नायनायजों लोगोसे स' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेयानोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार